इसेबां माने दैज्लाङाव एसे खस्थ'यै मावसिगोन माबा मोनसे आखा खालामनानै दा नै बेबायदि नस्थ' खालामना होबा गोसोआव बिराद दुखु नाङो आरोना। ओंखाम गोदान मोनजासिगोन जोंहा ओंखाम गोदान मोनजासिगोनलै। बायदेव खै फारलायाव हाखो? रुको जरा सबर करो। माबा मा होनगोन लायो गुबुनफोरना 13, 14, 15नो जोंहाना 16 जाहैबाय आरो। बे समाव कामला मोनाखैबा 15 नङा आरो फार्स्ट टाइम मोन ना? जोंहा 16 हा होनाय जाबाय आरो। फार्स्ट टाइम जाहैबायना जोंहा जोंबो मिथियासै। जोब्बायबो जोंनिया नै बोसोरसेनि जानाया नै बेनोल'सो मेरला नै बेनोबा नै बोसोरसेनि जानाया आरामसे थैयो आरो जोंहा बेजोंनो एसेजोंनो। मानसि गैयाबा मानसि खम ना। माइ थिखांनोसै ट्रेक्टरावहाय ट्रेक्टर लाबोबाय। बोराया आंखौहाय बिदि माइ बस्ता आरो लबर मेचिन फिदिंहाय बडि ग्रान खालामजोबसिगोन बियो आंखौ। हाब माइ थिखांना बडि ग्रोंग्रो जानाया मालाय मा जानो हालाय लाबथ' दं माथो नोंहा। जिमावसो थांगौमोन आङो माबा माइ बस्ता थिखांहोनाय लबर मेचिन फिदिंहोनायसो होयो। माने लांबाय ट्रेक्टरखौ फिसाज्लाया गाखोलांबाय गोजौआव ओमफ्राय दायो बुरै जानो थालांबाय नै मोनाबायबो बोथोरा एकदम माने सान हाबबाय आरो खोमसि जाबाय। मावनांगौ समाव मावनानै लायाबालाय आरो ना एसेबां बोसोरसे मानि जानांगौ नामा खुगा दङ ना। पुरा माने एन्जर बंगा बायदि गुदुङाव सोना लायखानोसै नामा। जोंनिथिंबो जा एम्फौ अरसोदों माइखौ ना। औ एसे इफोरावबो अरस'जोबखादों आरो जोंहाना अबयसे बारा इसेबां अरनो मोनासै ना। बेलेगनिखौथ' नायलाय इफोरखौ नायलाय नै हाना लांखाबाय अब्लाबो नै इफोरलाय नै बोरैबा मोनजोबो आरो नायबा नै आयु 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 आरो इफोरखौ नायलाय नै बायो नायलाय फिलाबलाय नै इफोरलाय नै आयु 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 बेथिं नाय गासिबो नै इफोरलाय अरजोबखादों आरो नै नाय नै आयु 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 बोरैबा मोनजोबो नै। क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ। नायलाय नायगोन नै इफोरो नै इलाय नै आरो इफोरथिं नायलाय माबा मोनसेफोर बायदि साखा आरो नै आयु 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 इफोरबायदि बेदा आरो नै इलाय नै इफोरबायदि नै सेसलै इसेबां माने दैज्लाङाव एसे खस्थ'यै मावसिगोन माबा मोनसे आखा खालामनानै दा नै बेबायदि नस्थ' खालामना होबा गोसोआव बिराद दुखु नाङो आरोना। गुबुननिखौबाबो जोंहानिखौलाय इसेबां अरासै अरनायालाय अरनो मोनस्लाबासै ना। जोंहा एडभान्स जादों हानाया एडभान्स जादों जोंहा ओमफ्राय गुबुननिखौथ' बिदिनो बहुद अरदों आरो सोरहाबा बुंदों 5 मनसो थांबायदां 4 मनसो थांबायदांलै इफोरबायदि होननानै बुंदों आरो। बेफोरबायदि खोनाबा बोरैबा नाङो इसेबां खस्थ' आखाजों मावनाय जायो आरो बिदि नै मोननाय समावसो नस्थ' जायोबालाय बिदिनो जायबाबो दुखु नांगोन। लांबाय ट्रेक्टरा थिखोनानै नै मोनाबायबो खोमसि जाहांबाय थांसै जोंबो ना। औ न' मोनफैबाय नै माइखौ लाबोबाय फिसाज्लाया नै जा गाहाम मोनदों बेलेग साइसनि जिरायबोलायदों गारियावबो ना। बिदि सिलायावथ' हाबजानाय नंला बेयावनो दोननानै रोगानांसिगोन ना। बाबु गाहाम नांदों गोग्लैगोन दे बाबुरा जा गाहाम नांखादों बियो खेबजाबायमोन। हाइद्रलिक होबा गोग्लैजागोन नोङो दे ओंखारदो दे। वाव बारा बुरजा नङा हायाबो एसेल'खासैना जोंहा गायग्राया गैया। मोनजालायसिगोन गोदान खांबाय बोराय अमा बेदर मोननांगौमोन अमा बेदर लायखा दे मिथिबाय। औ दे अमा बेदर लायखा गोदान ओंखाम मावसियो मालाय गथ'आ नै सेंग्रासो
होमबाबो जा मावखायो मालाय फरिनायावबो जेना खामानि दामानियावबो जेना मावजोबथारो लांबाय था बारा बुरजा नङा नै एसेल'सो देग्लाय खमसिनसो ना औ खमसो देग्लाय सानफ्रोमबो नै बेबायदि जांग्लाब जुंग्लाब गाननानैनो खामानि मावनांनायानोसै एसेबो बे बोरायाबो रिजर्टफ्रावबो बेरायनोबो लांलाङालै आंखौ रिजर्टनिफ्राय बेखौनो साबसिन साबसिन ए माइरं गोदान मोनजानायनि दान्स होदोब्रा ओंखाम गोदान मोनजानायनि ओंखाम गोदान मोनजासिगोन जोंहा ओंखाम गोदान मोनजासिगोनलै बोरा बे ओंखामबो जादोंबाला अमा बेदरजों मा दाउ बयलारबो फाजा दाउ बयलार मासे लायखादों ओमफ्राय अमा बेदर लायदो ओमफ्राय जानोसै ओंखाम गोरलै आरो जोंना हाया जानो सिं सानाय जादोंनो बेसेरानो मावनानै सिंफ्रानो बुलटुफ्रानो गेवजोब्बाय बायदिसो मोनबाय आं बुलटुफ्रा गंनोनो नाथफोरा हायाखै रुनजोब्बाय आरो ने मेंबाय नै बिथिंखौ सानायजोंनो नै जों थिखोदों आरो नै माखासे रोगाबावनो दंबावो रोगानोसै